Happy Holi, guys! Ini saya sih kudu. Ini macam mana? Dia lebih tahun. Happy Holi. Happy Holi. Này, dừng à गेलेबाय आनो फुङावनो. नै, जोंहा बाजैयाबो. नै. Happy Holi. Happy Holi guys. आप सबको. Hello guys. नै, बेथिंजाय हिसार सोंगासिनो जों आइयाफोर जाथाराखै. खानायखौ मोजांथार होनदोसं. Ini खानाया? खानाया मोनजोब्बाय. Hey guys, खुलुमबाय. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लाबाय. Welcome to back my another vlog video. हलिडेनि थाखाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हलिडेखौ wish खालामहरनाय जाबाय. हलिडे अनर. Happy holiday guys. Happy holiday guys. बेबायदिनो गासैबो फोनलायलाय happy था. अच्छा, हमको सिखा रिया. नै, buah. Happy Holi guys. Holi guys. Hey, holi फोनदो जोंहा. खानायाव फोनांगौ. खानायाव फोनलायनाङामोनलै. Wah, pakai sepeda sebenarnya jangan nama manusia. Nih. Wah, Binta nih kan ya nih. Binta kasih muatan tante. Dipoto lang ke. Giờ đại holi cái lần phải được không? Holi bay này phải nào nữa? Phân ra giúp bay này xem ra phân ra. Vlog là được không? Này, xem ra. Gile नांगौ दिनि देनां ट्रेनाव जिगासेयाव समायना उजिनायनि ओ नोंनो राखाबायसा प्यारी समझ गई आई बटाई था फोन लाज डाला आई को तो क्या अभी मजा आएगा ना भिड़ो. भगवान नोंना गैया जां नोंनासो दं नै नों नायब्रा दे गासिबो गानना सिनाया गैया रावखौबो बोरैबा साइज नुखाजोबदो गासिबो Happy Holi guys ज'सानो गैथारा रावनाबो Happy Holi दिनै जोङो मेमब्रां जादों दे Happy Holi mau kerabat di mana di sana? Istikan pun lah, Bapak. Happy Holi.
ये फंस गया सीएम Ilai sasaku punya. Masih ini apa aja? Ini mencegah lagi. Ini gue pun guys, sini sih. Datang berdatang. Makasih dong. Tak apa. ये है हमारा गैंग नै जोंना बिनानाव माखा लोगो मोनबावबाय खेला गेलेग्रा माखा कौन है मैं नेचुरल हूँ डायन नहीं नहीं ये कौन है न'सिंनिफ्राय ओंखाराखैमोन ना Close me, what's your idea? Hi guys, जों दायो हलि गेलेदों ओमफ्राय इनिफ्राय होननो रोंला नामा आं बिनिखिनिफ्राय होननो रोङा Hi guys, जों दायो हलि फुजा नालाय हलि गेलेदों हलि फुजा आथिङा दहाय थिंमानि आं आथिं आखाइ फोनना लाजोब्बाय फुजा गेलेनाय इ जाहैबाय जोंनि गामिनि हलि गेलेनाय स्टाइल गामिनि सिख्लाफोरनि माने जोंना इदि ग्रुपैसो ओंखारो आरो बारा माने न'खरैनो ओंखारजोबले जोंना लामा गंसे जालाया माने इथिंनो जोंना जायो आरो जोंना प्लास्टिकआवसो लायो मालायफोरा खानसेयाव लाया आरो जों 10 थाखानि बाहायो आरो थाइबानि हरबाथ' थाइबानि इफोरो जाहैबाय माबा आरो मा गरिबी काहानिया अरसया मामा गानना फैबाय मालायफोरा हलियाव गस्ला गुफुर गानो मालायफोरा दे नोंसोरखौ लानो दे नोंसोरखौ सिगाङाव हलिनि थाखाय गस्ला मोजां गाननानै गस्ला गानो ओमफ्राय मा होनो गामिनि सेन्देल गानबानो जोंना हलि सेन्देल जोङो ना न'आव गानखोना गस्लाफोरखौनो गानाबा उफाय गैया गोदान बायनानै गाननो हाखायाना गोदान बायलायाना बोरायानो जायो गानगोन देख दामग्राबो माने हलि गेलेग्रानि माबा दोङो ना ओमफ्राय जोङो लोंलाया जोंना माने थासिगोन नामा गामियारि स्टाइलखा माने गामिनि नालाय होमबाबो गामियाव बेसे जायगा दं नुवाखै गेलेनो थाखाय नै क्रिमा दानिया जों दैमागुरियाव फैदों हलि गेलेनो खिजा भिडिअ लागासिनो नैथिंजायबो भिडिअ लागासिनो बेथिंजाय सेलफि जागासिनो जेमै दहायबो ओंखामदो गोसो लुबैनाय जाबोदों आङो मानसिफोरनिखौ इदि नुबाथाय जि जानो लुगैयो लगायजोबना जायोना बाहायना बाथाबो दं आं साननाय दे आंनि थैखाजोबसिगोन बोरैबा होखारजाना रिलिफआव थालाबायनाया इदि लगायनो मोनदों खोमा गजब बेइज्जती है र'जाथ' इटियाबो तु जाखानोसै नांला
दाखादो गिथायखो लक्ष्मीखौ हाबा जानाय रखम थादों आं फिथासो जादों फिथासो जादों सुर सिन्दुरफोर माथारदो गिथाराबो हमसानाव ना नोंनावबो गावनावसो लाजिथाराबो मालायखौसो होनदों नोंसोरना ओइ गिथाया नङाबा थुनाय नाङै हेगावगोनलाय मोजां नारें खारजि जादों नै बोरैबा फोरमाथारनो रखम दाहाय